मेथाइ खनगिरि आं बिथांखौ बर' होननानै सानो जोंनि मानगोनां सुलेखा मेदाम बिथांनि दोंसे जोबोद समायना बैसागु मेथाइ खननो आखायाव लादों आं एबार जोंनि खननायनि सिगां जोंनि बर' रावाव एसेबां मोजां मोजां हेन्साम सेंग्राफोर दङ हा गोसोनाय दङना गैया सेंग्राफोरा देलाय जायफोरा गोसोनाय दङ आखाइखौ एसे दिखां थानायफोरा आखाइखौ एसे दिखांना होलाय देलाय सेंग्राफोर दंजोबो दं ओमफ्राय सिख्लाफोरालाय गोसोनाय दङना गैया सिख्लाफोरा आखाइखौ एसे दिखांना होलाय देलाय दङना गैया दङना गैया जागोनहाय दानियानो सेंग्राफोर एसे मेगन थिख्लायनो रोंना रोङा मेगन खेबनो रोंना रोङा सेंग्राफोरा हा रोंना रोङा मेगन खेबनो रोङा बायदि मोनसे रोङा बेखौनो जोबोद समायना दोंसे मेथाइ खननो लादों आं गोसोथोनाय थानायफोरा बांसिन हामद्रायगौ दे गोसोथोनाय थानांगौनो दानि जुगाव हा गोसोथोनाय गैयाबा दानि जुगाव आरो सिख्ला सेंग्रा नागिरनानै मोननो हानाय आरो गैला नङा होनबा